सानैबो फिफा फिसा फिसा ना सल ना खावै जानोसै बाब देन्जार जायानोलाय इयो हेल' लोगोफोर गुड मर्निं दिनै भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जोङो ना बोनफैलायबाय दैया रानदो आरोना नै जायगायाव सफैखाबाय जोङो फाइनालि जायगायावबो ओमफ्राय नै दायो जों साहा लोंग्रोनानै लागोनसै आरोना उनाव ना बोनबाय थानोसै शान्ति थान्दा जायगायाव फैदोंलै जों आरामनो लोगोफोर साना लाबोदों बनरुटि ब्रेकफास्ट सुरु बनरुटि जानोसै थान्दा खाने का साहाया खाबथाबथारा रायलायबावनांगौ बोनजेनबाय नै बाबाया बोनजेनबाय वाव वाव जा गिदिर नै बियो मामिया ट्राइ खालामबाय नै दिनै वाव बाबायासो मोनगासिनो First time fैला ना मोनबायदां दोनसै नै ना फैलाखौ आंना फिसा ओमफ्राय नैबे मानैल' जाजेनदों दाबो आंना वाव वाव गिदिरथार सानैबो फिफा फिसा फिफाया सल मोनबाय बेहा खावै मोनबाय नै बेना सल मोनबाय नै वाव ना सल ना खावै ना सल लोगोफोर आंना नै ना खावै जा गिदिरखा वाव दिनै फार्स्ट टाइम सल जा गिदिर मोनखादों आं दिनै वाहाहा जा गिदिरखा मोनजेनबाय नै लोगोफोर गिदिर गिदिर ना फिथिख्रि मोनदों नै वाव फिथिख्रि नै मामिया खानथि सुगासिनो आंनि थाखाय नै बहाय बोनफैदों जोङो जायगाया जा मोजां दावदो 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 नै ना खावै मोनबावबाय गिदिरनो मासेबाव मासे मोनलायबाय लोगोफोर जायगा चेन्ज खालामबाय नै दस्रा जायगायाव फैबाय जोङो ओइ सान्दियाना थाब फैबायसो फिफायाबो मोनबाय नै दस्रा जायगायाव फैलायबाय नै लोगोफोर वाव छोटा सा मिला है पोटा पोटी नै लोगोफोर एसे दिंखिया खालायबाय लोगोफोर दायो जों न'आव थांनो नागिरबाय ओंखाम लायनो नागिरबाय नै साबिया बाबाया दा बोनगासिनो मामि जों थांगोन आरोना न'आव ओमफ्राय दायो फैफिना मा खालामनो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय नै लोगोफोर दा थांगासिनो दङ जोङो सालायगासिनो नै इसिबां मोनबाय ओमफ्राय दायो थांबावगोन दायो ना सायबाय ओंख्रि संसै दायो ओंख्रि संसै लोगोफोर गरम जोब्बाय ओंख्रि संनानै थांसै आरोना ना एवनोसै नै लोगोफोर माखासे सायगासिनो माखासे एवग्रोनोसै दिंखिया भाजा एवनोसै नै लोगोफोर नाफ्रा एवगासिनो ओंख्रियाव होनो ना ओंख्रियाव होसनबाय होमबा बबायनो माखासे नै बाहाय माखासे सायगासिनो सन्नाया नै बाबाया बोनगासिनो फाइनाल सफैबाय जायगायाव ओमफ्राय नै बाबाया बेसेबां माबानानै दोनदों हमनानै दोनदों नै हालथिंगा थुनानै दोनदों आरोना नै दासो ना सल मोनलायबाय जोंहा जा गिदिरबाव मासे मोनबावबाय ना सल फाइनालि नै गासिखौबो लाबोजोब्बाय लोगोफोर थोरसि ओंखाम गासिबो बाहायनो जानोसै आरोना
बोनगासिनो नै जोंहा ओंखाम खुरनो नागिरदों नै ओंख्रिया ना ओंख्रि टमेट' बाबाया मोनबावबाय नै टिफिनाव मा लाबोदों संख्रि ना बाथोन दिंखिया भाजा लोगोफोर ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम उखैबायबो बे बोनगासिनो ना सल दहाय मोननाय ना खावै ना बाथोन जानोसै जाबाय लोगो ना सल गावनो मोनबाय गावनो जाबाय देनजारसोखा गोथाव टेस्टि wow butterfly बादों बाबाना नै दसे उन्दुजागुलाय लोगोफोर ना बोननायफ्रा ओंखाम जाना दसे रेस्ट लाबाय सानसे दिनै ना हमगोन ओंखायनो थालागासिनो नै ना अन्थाइ मोनजेनबाय ना सुना लाबोखाबाय नै सायनानै नै दैयावनो सायजोबखाबाय नाखौ लोगोफोर मामिया नै ना सायबावबाय लोगोफोर बाबाया बोनगासिनो कन्टिनिउ लोगोफोर बेलासि जाथारबाय एकदमबारे बोरैबा मोनजोब्बाय मासे मोनबावबाय बाराव थायै मेगन आलौजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय सानसेयानो जागुलायबाय दिनै लोगोफोर अ माय गड दिनै सानसे बोनबाय खयथा जाखो 6था जागुलायबाय लोगोफोर अ माय गड The next day. जिबौआ थैबायलै लोगोफोर जा गिदिरखामोन सेसा होहैग्राया माबादि जानानै फैबाय मानसिया मोनिनि मोखां फांथे फैबाय नै मानसिया जाख्रुबग्रा दंखायो जाख्रुबग्राखायनो सेसानो होखाय खारलांखायो बिनि मुङानो जाहैबाय सेसा जाख्रुबग्रा सनिया खानरा फांथेजों लासि सेसा मोनैखाय सासे मोदै जाख्रुबग्रा सासे थिंख्लां जाख्रुबग्रा नै सानजाया थिंख्लांसो जाख्रुबो नै बेयाव एफा बुरजा जाजायालै जाजोबगोन जों बेखौ दसेल' होयो मा गावसोरसो जाजायो बाब देन्जार जायानोलाय इयो खासेव बेदरखौ नोगोर जाखायो बियो बे जाया नोगोर जायो बे नै रानग्लुंबाय गोथावथार लोगोफोर नोगोर गोथाव गोखैसो दा गोखै नङा गोदैसो ना मागुर मोनदों नै बोननानै बेंगालराव दिनै मासे मोनबाय मोनजेनबाय वाव जा साइसखा